लोगोफोर, जोङो दानो मोनफैबाय बाक्सा आरो चिरां बे गेजेराव बर्डार रानि गाथोनाव। भिडिअखौ नायलांनो हासिगोन लोगोफोर। रानि गाथोना माबायदि फेसिलिटिफ्रा आङो देखायलांगासिनो दङ, नायलांदो लोगोफोर। बिदिब्ला भिडिअखौ मोजाङै। लोगोफोर, आङो फानबारि बाजारजों फैनायलाय आङो फानबारिनि बाजारनिखौ एसे देखायनाय जाबाय लोगोफोर, नायलांदो। आङो बेयावनो दानो दुगैनोसै रानि गाथोनाव। गामसाबो लाबोनाय जायाखै लोगोफोर, आङो गस्लाखौनो गाननानैहाय इन्टारेस्टिं। वाव, ओरैबायदि नायदो लोगोफोर, बेयावनो नै गोदोनासे। आङो दानो बेवहाय आंबो दुगैफानोसै लोगोफोर, नायनानै लादो बिदिब्ला लोगोफोर। नायलांनो हासिगोन लोगोफोर। दानो आङो नैबेयाव गाखोसिगोन। हाय नमस्ते, माबायदि? वाव, जोबोद समायना लोगोफोर। आङो गाखोबाय दायो, नायनानै लादो लोगोफोर। ओरै आरो गाखोबावगोन। जोङो मेंबायना लोगोफोर। र' नायनानै ला, नायनानै लादो लोगोफोर। रानि गाथोना ओरैजायनिफ्राय फैनाय मोनथाम जादों लोगोफोर। आरो नै नायनानै लादो, बियो ओरैनिफ्रायबो फैदों मोनसे, आरो नै ओरैनिफ्रायबो फैदों मोनसे, बोहैबोदों लोगोफोर। रानि गाथोना माबायदि नायनानै लादो, आङो देखायगासिनो दङ, बेनोना लोगोफोर। वाव, बेसेबा मोजां समायना रमायना। ओरैजाय नै बेयो हाजो लोगोफोर, नायनानै लादो, नायलांबाय थादो लोगोफोर ना, माबायदि रानि गाथोना। नायलांबाय था लोगोफोर, नायलांबाय था। जोङो दानो जयैनो, जोङो दायो जयैनो बे दै गेजेराव दङ लोगोफोर। ओरै चिरां आरो बाक्सा दैनि गेजेराव जोबोद मोजां। आङो बिराद इन्टारेस्टिं बानायबाय, आरो बेनिफ्राय आङो थांनोनो बाबाय। नैबे फंबायमोनखौ लानानै जोङो दुगैदों नैबे रानि गाथोनाव। नैबे रानि गाथोनाव नैबेयाव बिराद देन्जार गोथौ, जों बेयाव हाबनो हायाखिसै। दैया फाखन फिदिंलायो बे सिङावहाय ना लोगोफोर, बाराबा सिङाव गोदोना थानोबो हागौ, बाराबो खेला गेलेजाया। आङो ओंखायनो नैबे थले थले दुगैदों आरो आंथ' दैयाव बारा दुगैनाय। र' नायनानै ला, नायनानै लादो लोगोफोर। रानि गाथोना ओरैजायनिफ्राय फैनाय मोनथाम जादों लोगोफोर। आरो नै नायनानै लादो, बियो ओरैनिफ्रायबो फैदों मोनसे, आरो नै ओरैनिफ्रायबो फैदों मोनसे, बोहैबोदों लोगोफोर। रानि गाथोना माबायदि नायनानै लादो, आङो देखायगासिनो दङ, बेनोना लोगोफोर। वाव, बेसेबा मोजां समायना रमायना। ओरैजाय नै बेयो हाजो लोगोफोर, नायनानै लादो, नायलांबाय थादो लोगोफोर ना, माबायदि रानि गाथोना। नायलांबाय था लोगोफोर, नायलांबाय था। नायलांनो हासिगोन लोगोफोर। रानि गाथोना ओरैजाय माबायदि बिउटिफुल लोगोफोर। हाय गाइस, नायलांबाय थादो लोगोफोर ना। रानि गाथोनखौ आङो देखायगासिनो दं नै। बिराद समायना रमायना बे रानि गाथोनानो सिमना। बै हाब्रां नुहुरनाया जाहैबाय बिनिफ्राय ओरै बाक्सा जाहैबाय लोगोफोर। बाक्सा बियो रानि गाथोना ओरैहाय बेयावनो ना लोगोफोर। बरिया लोगोफोर, नायनानै लानो हागोन लोगोफोर। नै बेनो रानि गाथोना, ओरैबायदि समायना रमायना। ओमफ्राय नै Dawo yami ayikholana buso wami. Finally जोङो दानो दुगैयै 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 दुगैबाय। दायो जोङो थांनोसै, जोङो बिदाय लानोसै नै फंबायमोनजों। फंबायमोनाबो दुगैबाय बिराद गोबां। जोङो खुसि खुसि इन्टारेस्ट लाबाय बे दैयाव रानि गाथोनाव। आरो नेक्स्ट टाइम जोङो जानुवारि सफैयोब्ला जोङो फैबावगोन। जानुवारियाव बियो पिकनिक स्पट जागोन होनदों लोगोफोर। बेखौ बिराद मोजां साजायो होनदों। दा जोङो बे साजायोब्ला नै फंबायमोननियाव कन्टेक्ट लानानै आरोबाव फैफिनबावसिगोन जोङो। जेब्लानाखि फैफिनो अब्ला पिकनिक स्पट जायो, अब्ला जोङो देखायगोन। अन्नानै रायजो राजाफोरा बे आंनि भिडिअ गोदान ब्लगावहाय नेबाय थायोब्लानो जाबाय।